जों साइमानो चिनि कक बरक साल तागलायबाय जों 43rd दे पलाई दङ दिनै जों नौखा चिनि कक बरक बोसोरके चिनि रिस दंमोन चिनि लाइबो मानांगौ जों गोबां मानगौ चिनि कक बरकनि रोजामों मुसुयमों बनि फक डेन्स कालचार बालायखो गाहाम दंमोन पियाबा जों नौखा चिनि कक बरक आसक जे आगावना नांमोन आवहाय आगोयां दङ आवनि बागै चिनि कताल सरकार बीजेपी आईपी सरकार चिनि कक बरक न चिनि कल्चर न चिनि ट्रेडिशन न चिनि हिस्ट्री न जों तेबो आपडेट खालामना बागै आगावना बागै जों चेष्टा खालाय दङ दिनै जों नौखा जेकुनु दफा जाति बैबाय सिनायजानो हांखाय बैबाय नुजानो हांखाय बनि कल्चर नांगौ कल्चर इज वेरी इम्पोर्टेंट जेकुनु जाति गोष्ठी जों कल्चर करी हिंखाय बरक बैबाय माने जागिया बैबाय सिनाय जागिया वेरी इम्पोर्टेंट कल्चरनि साथे साथे जों एडुकेशन जों शिक्षा नांगौ जों शिक्षा करी हिंखाय लेखा फरा करी हिंखाय जों बैबाय सिनाय जागिया बैबाय जों गाहामखौ नुग जागिया थर्ड जों इकोनॉमिक नांगौ रां पैसा नांगौ जों बिजनेस नांगौ जों अ बिजनेस बाहायनो चिनि बर'नो जों तरक आगना बागै जों चेष्टा खालाय दङ फोर्थ हिंखाय चिनि पलिटिक्स ओ चारटा एलिमेंट जेकुन दफानि थानायाव जों बनि यागो तंना नांगौ फर्स्ट हिंखे कल्चर सेकेंड एजुकेशन थर्ड इकोनॉमिक फोर्थ पॉलिटिक्स उ सातटा जिनिस करी हिंखाय जेकुन दफा जाति कुछ कामाया बनि बागै चिनि कताल सरकार तरक खालाय जों अ फोर एलिमेंट मोस्ट इम्पोर्टेंट अ जाति दफारावनो रिना बागै जों तरक आगोय दङ आं मुइथ मानो चिनि फर्स्ट एसेम्बली जों दखनते 2018 जों एसेम्बली आसकफोराव गवर्नरनि स्पीच चिनि थांनाय गवर्नर तथागत राय बसावन आं मुइथ मानो माने फर्स्ट एसेम्बली स्पीच बरावो आवर न्यू गवर्नमेंट I-50 BJP government will take initiative for overall development of indigenous people of Tripura. All Kognan Takon Muitomano, but the first speech of Omonarago to the governor. Our government will give topmost priority for overall development of indigenous people of Tripura. But Bagai, Singaporean Ayutini, Tinikata Sarkar, Mata 3 Bosar Sarkar, or 3 Bosaro. जों गोबां गाहाम खालाय दङ जों नुगै दङ आबाद बागै जों अबनो सानाय दिनै कक बरक साल जों 43rd दे जों पलाय दङ आबाद बागै आं कयनाय जत्त बरकनो बोथ कम्युनिटीज जों जतनो थानसायखौ सांमाखायनाय वी शुड हैव हेल्पिंग हैंड इच अदर जों कायसेनो कायसे जों साइड माखायनाय हागलायसि जेकुन दफा जाति कुचका सानाय we are living together with a spirit of brotherhood, with a spirit of fellowship. Then no lighting, any communities will come up. Therefore, जों हमर रिक्वेस्ट खायनाय दिनै कक बरकनो डेभलप खायना बागै किसाना बागै जत्त कम्युनिटीज आगौमा फायनाय I request all the communities leaders, intellectual to come forward for development of Kok Borok, for development of our culture, our tradition, our economy, our politics. So that we can come together, we can live together peacefully, we can coexist together in brotherhood feeling. Bani baga ang sanay, jottonono tini hay sal kaham, sing jottonono tumugo, or tini kabango tini intellectual group tongo, tini student tongo, young tongo, tini minister tongo, jottonono sing koinay, hay sing jottono, khak upurbay, khak sangbay, sing tini awal palay gay, naito tokka palay gay, jotton community no sing, especially tini Tiprasa community orang nujung, agak terang nama gejeng, semai tangnai, okok saino ang hai nahai, jotrono, ani pai flaya kaksang mahambaya forai, ani korang mutaka, joto hambai, kulumka, namaskar.
बेले बेले खेर हम्बाय तिनी